Oh my god, nơi đây đi hả? Ayu, super. Hôm nay phi castle cho xin chụp phim hai cái sự. Rồi, bây giờ ôi, chụp là cái mà chụp cái này. Oh my god. Ôi à. Duga ini mau dia ada jeber. Dua kali mama chụp. Dukung bunuh nura. Thằng cái nào rakam ba. Cô à bà lê Bsmtry khang khai hôm nơ phơi dengan. Nebe Helena, Raja Brahma dengelin aku, nih, ya tom apa mana mulai, finalnya uri pada duluan thangnya macam, go pelanan mulai, vlogging, ekdom, vlog, cuma perkenalan bos kamera, size mana nih, apa lihat? Wah, masuk ke lana yang tinggi koreografer nanti, kau hasil ya? Hei, gua yang sebenarnya, yang sebenarnya deh, kau kunang siap? Seperti yang berada di Bawah Wadah, saya selatan dan seperti sangatnya Boyke, soalnya datang semalani. Kita masih kau berada di sana, Bawah Wadah, North Bawah Wadah kan berada. So, tang kerja juga, gari orang on the way. Masih kan, barang kamu sangat karena at least 5 minutes aja. So, datang nana ini nusnya dekai sih, go North Bawah Mawadi. So, naik lang macam macam angin nol lebih baik series dekat sana. Kita ngasih tension orang. Hey guys, जों दा लोकेशन सफैबाय मा होनोमोनलाय बे जायगाखौ नामा क्या नाम था जगह का आगुदा पोर्ट गोवा नॉर्थ गोवा आगुदा पोर्ट बाव सफैबाय जों दा स' जों हाबगासिनो दं सिङावहाय बहुत मानसिफोर फैयो नायफैयो बे पर्टआव स' जों थांगासिनो दं नोंथांमोना दा देखायलांसै नोंथांमोननो नायदो स' बेनो आगुदा पोर्ट नोंथाङा दिनै इयाव सफैना माबादि मोनदों? बिराद मोजां मोनदों। मोजां मोनदों? बेयाव दिल चाहता है मुभिबो शुट खालायदोंमोन बेयावहाय। दिल चाहता है मुभिया शुट जादोंमोन जाहैदों बेयाव नायसै जोंबो मोनसे शुट खालामनो थांसै बाट दसे नेनांदों टिकेटनि थाखाय टिकेट लानायदों बेयाव माखासे मानसियाथ' टिकेट लाबासो हाबनो मोनगोन ओरैहाय बिथिं हाबनो मोनगोन मेन जायगायाव दा टिकेट दानग्रोदों टिकेट दानखांनानै जों थांसै नोंथांमोननो गोजौआव थांनानै देखायनोसै नायलांबाय थादो नै जों दा थाबायगासिनो बहुद भिर मानसिफ्रा बिसोरथ' दसे गाखोबानो स्पेस जालायगोन अबेनि हाजो जालायखो बावखुंग्रि नामा लकेलावनो थागोनलै नोङो मानो होनफिनलाय दिलखारिस्ता तुमसे अच्छा कौन है निश्चित नहीं ये बनारस एमआरएम हॉस्पिटल नहीं कौन सा नहीं जेल खाना सिनेमा वाह डेंजर गुजले बाइक आखने बेने बुस्तुआ मा फोटो नंला इको आगोड़ा फोर्टआ बेनो रायजोफोर नै बेबादि वालजों वाल माने जेलसोमोन जाहैदों गोदोनि ओरैहाय दै नुहुरो नैबे गाहाय बेजों बे जोंथ' हाबनाया एन्टार खालामनाय बे जों नै ओरैहाय ओरै थाबायनोसै नैबे हेलेना गेन्द्रि मा होनो दिस इज द फोर्ट नैबेनो फोर्टआ रायजोफोर बे गाहाय आरोना बे वाल गोजौजों थाबायनो हायो बेवहाय बेनो बुस्थुआ बहुत मानसि फैयो बेवहाय मा होनोमोनलाय नों मानो आंखौ माबादों मालायनि ब्लगाव डिस्टार्ब खालामनाङालै फोर्टआव दंफैयो बिराद मोजां खालि फोर्ट बे वाल टु वाल बिदिनो आरोना बैथिं सागर दं बिनिफ्राय नाहरनो हायो
आरामनो खोलो खोलो बार बारनो मोजां आरोना माने गोदो माने बे जेल खानासोमोन जाहैदों बै सिङाव जेल दं नै बेखौ नुदों ना बोरै अबाव थांखो बैखौ नुदों ना बै लामाया बेजों हा सिङाव थांजायो सिङाव आन्दार दा थाला मारायनानै दं ओइ बेरायफैदों दे जोंबो बेरायदों दा जों बेयाव दंफैयो बै सिङाव हाबजायो खिन्थु बै सिङाव हाबला बेवहाय माबा मावग्रा मा होनोमोनलाय मावग्रा खुन खालामग्रा मा होनोमोनलाय बेखौ मानसि बुथारग्रा नैबे नार्स जोंना नार्स बिदिनो बै सिङाव हाबजायो खिन्थु जों हाबला बेवहाय जाय दुस्थ' मानसि बेखौल' सोयो बे सिङाव जेलसो मोनहैयो नोंथांमोनाबो आगुरा पर्टखौ नुबाय जानांगौ आंबो नायखांबाय मोजाङानो जायगाया ओमफ्राय जों दा बिनिफ्राय नायखांबाय मोजां मोनबाय गोसोखौ गोदान लकेसन नुनाय जाबाय दा जों बिनिफ्राय नेक्स्ट लकेसनाव थांसिगोन बेलेग लकेसनाव दा थांबा नोंसोरनो मा जायगायाव थांगोन बेखौ मोजाङै मिन्थिथ'वा दा थांबासो मोनथिसिगोन दा जोंखौ ड्राइभारा बहा लाङो दा थांबा मिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नेक्स्ट लकेसनखौबो देखायनोसै नोंथांमोना बे लकेसन जोबथ'बाय दा नेक्स्ट लकेसन थांसिगोन आरो ना स' नोंथांमोनाव फैनो हागोन बे लकेसनावहाय मोजां जायगाया नायफैनो हागोन जास्ट ओरैनो गिदिर नायनो हागोन आरो ना स' नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव नायनो हागोन दैफोरजों दै गदों ओरै गोजौआवबो थांजायो दा नैबे सिङावबो दं बेथिं हाबनोसै बरिया रेस्टुरेन्ट सिं लानो मोजांबावसो दैफोरनिफ्राय दै गगासिनो फ्रिजआ खालिसो रायजोफोर जेबो गैया नै बेयो सोरनावबा गोलैनांगौ दुब्ला नायदो खादाखौ साजायजोबनाय आयौ हाथाया सोला आयौ गुस्थिया थरनै लिखानायलाय आब'जना बे आब'जना नै बे बिबेक बा बुरैया सिग्रेट सोबदों बेयावबो मोनजायानो जिराय मोनानो गोजौआवसो थांनांसिगोनलाय गोजौआव खारलांसै नाथुर माइ गड खिथुजों दावग्रा मा बोयो बे दखानावलाय Yeah, they go there. Scraps. Tangkai. Ayo, begitu jangan gua dong sini lah. Apa aja nih nopo ya? Lah. Gak kayak gitu tuh. Mama. Seafood naik kasar aja, airport kayak kan? Angkara jalan? Iko kayak begitu. Subhanallah. Oma. Hari ini biu maraza. Nanti tak mau baca. Di bagan apa? Masa ke apa? No please. जों नै शपिं खालामगोन दा माबा माबि बायनो नागिरदों नै बाहाय खमावनो मोनो स' मा बाजार बा खालि टेटुल' सोंबाय थायो फाग्लासो टेटु थुजानो नामा मा थुजानो दा बिचआव थांसै white beach This is the beach I love Goa Helena खालामगासिनो नै नारेंखल बिफां रानबाय आब' जरा हमनानै नै बीच मेन बीच मा जायगा होनोमोनलाय बेखौ हो आं मिथिया
स' रायजोफोर बेखिनियानोमोन ब्लगा नोंथांमोननो आं गवानि माखासे जायगाफोरखौ देखायबाय स' नोंथांमोना माबादि मोनखो निस्सय मोजां मोनदों जानो हागौ आंनि ब्लगखौ नायनानै स' जों दा थांफिनगासिनो अखाबो ख्रेब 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 हाना होबाय नै स' जों गवानि फ्लाइअभारजों थांगासिनो दं गोजौजों स' जों दा हटेलाव थांफिनसिगोन हटेलाव थांनानैहाय जों दा रेस्ट लायसिगोन स' जायगाखौ नायबाय मोजां मोनबाय गोसोखौबो मोजां मोनबाय नोंथांमोनाबो मोजां मोनबाय जानो हागौ स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होदो आरो बेजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेट्सफोरखौ थाबैनो मोनो गोजोन्थों